नै सनाफोर आंहा अमा बेदर फोरानगासिनो नै दिनैहाय अमा बेदर गोरानजों थारुन जागोन आरो जोंहा नै थारुनजों अमा बेदर गोरान दिनैना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आंहा थालिर मैखुन हानदों नै थालिर बिफाङा आंहा नै दा हाननानै लाबोबाय आरो लोगोफोर आङो बेखौ भाजा जानो सायनोसै आरो नै थालिर मैखुन हानदों आङो नै थालिर बिफांनिखौ नै हाननानै लाबाय नै लोगोफोर दिनैनि खाजाया नै बेखौनो सायनोसैलाय आङो नोंथांमोनखौ नै थालिर मैखुन हाननायनिफ्रायनो बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर दिनैनि ब्लगा नै थालिर मैखुन हाननायनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरो सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आं दा थालिर मैखुन हाननानै लाबाय ओमफ्राय सायहैनोसै आङो दा हानखांबाय आरो सनाफोर लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो बेनि थालिर बिफाङा लामा खाथियाव थालिर हानफैदों आङो थालिर मैखुन दंबावो आरो मैखुना आङो बेखौ गिदिरखाय बै लामानिफ्राय हानहैदों आरो सनाफोर मालभगनिया गोथाव जायो नालाय ओमफ्राय बैथिंबो हानहैबावगोन आरो मोनसेया थोद्रायनाय नङा आरो मोनसे हानबावनोसै लोगोफोर बहलबो थाइसे खेंखायखाय मोनबोफाबाय आं बै लामाथिंनिफ्राय मोनबावबाय जासिगोन बेनो गुमिया थाइसे लाबोबावबाय बारसे लाबोबावबाय आरो थाइसे नङा सायनोसै आंहा लोगोफोर जि आथा नालाय फिसाजोना साइकेल गोदान लाबोदों फिसाजोनि साइकेल गोदान ना सनाफोर सायनोसै आंहा नै बारनै हानबाय आरो थालिर मैखुनखौ मालभगनि गोजा आरो बारा गोखा जाया मोजां मोनजायो सायनोसै आंहा सनाफोर आखाइयाव थाव गोथां फुनखाबाय आङो ग्लाब ग्लाबनो आथा नाङिनि बिदि थालिर मैखुनफोरखौबो जोंनिफ्राय बिदियासो फ्रेस जायो बाजारफोरनिया मुलि होनाय मानायसो जायो मैगंफोरा बेबायदिनो थालिर मैखुन एरियासो बेफ्राबो मोजां जायो जि आथा गोरा जाथारा मिथिखौनो लाबाय सनाफोर आङो दा सायबाय थानोसै आरो थालिर मैखुनखौ ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायगासिनो दंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट होलांदो सनाफोर आंनि भिडिअ ओरैबायदिनोसै सानफ्रामबो न'खरनि संनाय खावनाय फिसा खामानि मावनायानो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आं नै दा सायनानै लानोसै थावखौनिफ्राय बांद्राय आथा नाङाखै थाव गोथांखौ फुनखायो आङो नै सनाफोर आंहा अमा बेदर फोरानगासिनो नै दिनैहाय अमा बेदर गोरानजों थारुन जागोन आरो जोंहा नै आंना दिनैनि खाजाया फोरानगासिनो सनाफोर नै अरखियाव जि मोजां
मेजेमा गसरगासिनो आरो दिनैहाय बलामगुरि बाजार नालाय लोगोफोर नै बायनानै लाबोनानै आङो फोरानग्रोबाय आरो ओमफ्रायो बेखौ सावन थारुनजों संनोसै आरो नै बरिया गोथाव जासिगोन आरो बे नै मेजेम मोदोम स्रो स्रो नै दिनैहाय बेखौनो नै जानोसै सनाफोर थारुनजों अमा बेदर गोरान आङो दा फोराननानै लाग्रोबाय आरो नै रानबाय थाथोंसै एसे खोबनानै दोननोसै आङो मावजिया खावो नालाय लोगोफोर एसे थांगोन गिदिर होसिनानै दोननोसै आं लोगोफोर सनाफोर नै आङो दा अमा बेदरखौ जि आराम फोराननानै दोनग्रोबाय आरो फोराननानै लाग्रोबाय ओमफ्रायो बे एसे रानबानो संसिगोन आरो लोगोफोर सावन थारुनजों दिनैहाय गुमैमोनहा सावन थारुनजों अमा बेदर गोरानसो जानो लुगैदों आरो ओमफ्रायो बलांगुरि बाजार नालाय लायबाय ओमफ्राय दा फोरानबाय आरो सनाफोर फुङावनो जाखायो नालाय बाजारा दिनैहाय बाजारमोन दा फोराननानै दोनबाय आरो खोब्बाय आरो मावजियाबो खावो नालाय संसै लोगोफोर थारुनजों अमा बेदर गोरान नै आङो मैगंखौ हाखांबाय बुंबाय नै सामब्राम सेरबाय आङो थारुनजों अमा बेदर लोगोफोर थारुनाव दै होबाय आंहा होनानै दोनबाय रुइबाय थाथोंसै लोगोफोर एबार अमा बेदरखौ एवबाय आरो थारुनाव हरनो थाखाय थारुन रुइबाथाय हरनोसै नै एवथ्रमनायाबो जाबायानो थारुनजों अमा बेदर गोरान फिसा फिसा जालायनाय एवखाबाय आरो नै आरामनो थारुन ओंख्रियाव होनो एवथ्रमनाया जाबाय नै लोगोफोर थारुनजों अमा बेदरा मोनबाय नै लोगोफोर बरिया टेस्टि जाथारबाय नै थारुनजों अमा बेदर गोरान दिनैना मोनबाय सनाफोर मोनबाय सनाफोर नै थालिर मैखुन आलु होबाय लोगोफोर मोनबायानो मोनहांहां जाबाय नै लोगोफोर आंहा अमानो थास' रुनो हालायबाय आरो नै अमा आदार रुनोसैलाय सनाफोर आंहा सनाफोर आंहा अमानो आदार रुनोसैलाय आरो नै थास' लायबाय मानसिनिखौ संखांबाय आरो सनाफोर एबार अमानिखौ संनोसैलाय आं संखांलायबाय एबार अमानिया संनोसैलाय नै अमानि खाजाया सनाफोर हानानै लाजोबबाय आं आरामनो रुहैनोसै नै लोगोफोर आंहा दा नै अमा आदारखौ जानबाय आरो नै अमा आदारखौ रुबाय नै थौसे जाबाय आरो बेयाव नैयाव दंबावो आरो नारसोजाथ'वाखै थौसे बारबाय दा रेबबासो होसननोसै आं खादासेखौ जि उखुन्दै खुदों नै खोबनानै दोनसै मोनबाय थाथोंसै आरो आं खोबनानै दोनसै दा रेबबाथाय
नै बे खादानिखौ होसनसैलाय खोबाबा थाब मोना नालाय खोबना होबाय आङो आव देन्जार उखुन्दै मेगना नायनो हालायला